So at this point, कर्टआव मोनसे बलिउड सावथुननि बादि जाथाय जादों। नुनायाव मोनसे सावथुननि केरेक्टार एबा आखु बादि, नाथाय बे जाथाया मोगथाङारि जिउआवनो गंसे कर्टआव जादों। बे जाथाया एलाहाबादनि सुप्रिम कर्टआव जादों। प्रबल प्रताप मुंनि सासे सुबुङा बिजिरसालिनि जथुमायाव सुप्रिम कर्टनि जुडिसियेलखौनो नों सार्भेन्ट होनना बुङो आरो बिथोन होयो लखनौनि एससिपिनि हेंथायै एफआइआर रेजिस्टार खालामनो होनना बिथोन हो होनना बुङो। बिनि फिननाय होयो जुडिसियेल बिश्वनाथआ आंनि फारसेनिफ्राय एसेआनो आरो एसेबांल' रेकर्डआव दं होनना बुङो। प्रबल प्रतापआ केसनि बिलाइफोरखौ गारसारनायनि उनावनो गाज्रि राव बाहायो जुडिसियेलनि सायाव। बिनिफ्रायनो जाथाया गाज्रि महर लायो आरो सिकिउरिटि गार्डफोरा प्रबल प्रतापखौ कर्टनिफ्राय बोखारना लाङो। एलाहाबादनि सुप्रिम कर्टआव बे जाथाया जादों। Mr. Judicial Servant, I order you to order the registration of FIR against ACP Vikasnagar Lucknow and Duplex Technologies. You're ordering us. I am the sovereign and Duplex Technology Services for running cybercrime syndicate in across the country. That's all from my side. Everything is on record in 105 pages of the file, and that's all from my side. And these are few papers I have. So at this point, ये दे देना